Hello everyone, खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. दिनैसो बेसेबा गोबाव समनि उनाव नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामनाय जाबाय। जोङो लोगोफोरजों ज'नो बेरायनो थांदोंमोन। बे भिडिअआ मार्च मान्थनिनो जोंना सेशन एन्डिं ब्रेक सोलिदोंमोन ना बे टाइमावनो बेरायनो थांदोंमोन। ओमफ्राय दिनैथ' जुन जालायलांबाय। दिनैसो आं एडिट खालामदों भिडिअखौहाय, बिराद गोबाव जाबायमोन। जोङो जोहोलाव पुरि पार्कआवहाय बेरायनो थांदोंमोन, सुख्लायाव दङ बियो। ओमफ्राय जों टाउनाव माखासे बुस्थु बायनानै लाखाबाय, ट्रेनजों थांदोंमोन नालाय जोङो। ओमफ्राय नै माखासे बुस्थु बायनानै लाखानोसै, बेयावहाय थांनानै जाहैनोसै आरोना। कल्ड ड्रिंक्सबो लाबाय, बिनि उनाव आइसक्रिमबो जाबावबाय जोङो। ओमफ्राय माबा माबि लाबाय, ब्रेड, ओमफ्राय किउकाम्बार आरो ग्रेप्स, एप्पल बिदि लाबाय आरो लानानै जानोसै ज'नो। दायो जों नै सफैबायानोसै। आं भिडिअ खालामनाय जायासै लामाया बिराद गाज्रिमोन, माला सहैगोन जादोंमोन आरोना। ओइदिनखालि बोथोराबो एसे गरम जादोंमोन, बांद्रायथ' गरम नङामोन, एसे गरम जादोंमोन आरोना। ओमफ्राय नै पार्कआ दै जिङावनो आरो जोहोलाव पुरि पार्क सुख्लायाव हाबबाय। नै बिदि पिकचार स्टेचु बानायना दोननाय दङ। ओमफ्राय सिगाङावनो टिकेट लाग्रोनांगोन जोङो। नायलांदो, भिडिअखौ एसे खालामना दोनदोंमोन, बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय। दायो जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो आरो माबायदि मोनखो जायगाखौ कमेन्टावहाय खोन्थाहरबानो जाबाय। दायो जोङो टिकेट काउन्टाराव बिसोर साथामा टिकेट लायनो थांगासिनो, आं उन थाबायगासिनो। भिडिअ बानायदों नालाय, भिडिअ लानाया एसे लेट जाखायोना, मानसि एसे खमखाय भिडिअ लानो आराम मोन्दों। बांद्राय मानसि बुरजाबाथ' आं लाजिखायो भिडिअ लानो। दाना टिकेटखौ लानानै जोङो हाबहैनोसै जोहोलाव पुरि पार्कआवहाय। नै बेसेबा गोबाव समनिफ्राय फैनो होननानै ओमफ्राय दिनैहाय सफैमारबाय। जों थांबाला बिबारफोरा एसे खमायलांबायमोन, मानो होनोब्ला बेफोर बिबारा एसे जानुवारिफोराव बांसिन बारो नामा, जानुवारिफोरावहाय। ओमफ्राय जोंथ' मार्चआवसो थांदोंमोन नालाय, ओमफ्राय बिबारफोरा एसे बोरैबा जाजोब्बायमोन आरो। बाट थेवब्लाबो एसे दंबावोमोन आरो बिबारफोरा। ओमफ्राय फाइनालि जोङो सफैमारबाय आरोना जोहोलाव पुरि पार्कआवहाय। फैनो होननानै नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै, एसे नायलांबाय थादो। बरिया। ओइ जोंना भुल जाबायना लाबोयैया। ओइ जायगाया मासि मोजां, आयौ जि आरामखा बिफां सिंफोराव। बरियाखा जायगाया, आयौ गोजोनग्लायबाय आरोना। नै जिरायनो जायगा दं जि आराम दंफां सिङाव। आं आरो खनसे फैफिननोसो गोसो जाबावबाय नेक्स्टआव। जि मोजां नुथारदों जायगाखौ, ओरैबायदि समायना जायगा नुदों। फ्रेश मोनलायलायो माइन्डखौहाय, साफा क्लिन, एकदम धुला बालि गैया। नै बिबारफोराबो समायना दंथारो, बैथिंजाय दालिया बिबार दं। क्रिस्टिना गोजोनलायदों न', जायगाखौ मोजां मोनथारबायलै। बिराद बरिया जायगाया, बरिया ओरै गिदिंबाय थानांगौनो क्रिस्टिना, हारसिं। फाइनेलि जोङो जायगा नागिरनानै मोनमारबाय जिरायनो थाखाय। गोसोम नुजोब्बाय मानसिफोरखौ। मा लाबोखो नै देखायनि मोनसे र' मोनसे देखायनोसै मा लाबोखो। ब्रेड, मौसमी एप्पल आरो मा दंबावो, ग्रेप्स बेले दंबावो नै। What is this? Pomegranate, dalim. Wow, cold drinks, badam shake, Amulni. आरो माजा, slice. नै grapes, अंगूर। आज तो जी भर के खाएंगे। चिप्स, अमूल बटर। नै थाइबेंबो लाबोबाय। जानांगौ, ग्रीन भेजिटेबल्स जानांगौ, आं बिराद गोथाव मोनो। बे थाबाथाय ओंखाम जेबो गैयाबाथाय बेखौबाबो आङो जानानै ओंखाम खहाब होनो हायो आरोना, गोथाव मोनो। क्रिस्टिना जानो बायोना? आयौ मानो हेट खालामथावनायानो नङा, आं जि गोथाव मोनो। संख्रि एसे सास्रिनो, संख्रिबो गैबावासो नै जोंनाव दायो। संख्रिया थाबोबाय, संख्रि थानायबा बिराद मोजां जागौमोन आरोना। दे मोजां खालायनाय जायगाया।
हाखांनानै साफा सुनोसै दै लाबोखादों दैनि फेसिलिटि दङ नाथाय जों थांनो बाबाय एसे गोजानाव नालाय ओंखायनो जों लाबोनाय दैजोंनो सुनोसै हाखांनानै आंगुरा खाथियाव बोना देखायो दे आंगुरखौ ससे नोंनिखौ देखायदो कुरकुरेखौ नै बिथिं कुरकुरेबो दं होनदों कुरकुरे केमेरामेन ओ केमेरामेन बिनि गस्लानि कालारखौ जि किउट मोनबायलै आंनाबो अबेसे पिंक बाट थेवबाबो आं माबा मोनसे किउट मोनदों गोदान दि नोंना फ्रेश नुदों हाखांबाय नै नै जोंना फ्रुट्सआ आयो जोंना फिथाइ सामथाइया रेडि जाबाय नै खालामगासिनो जानाय लोंनायनि लाहार फाहार रेडि जागासिनो मोनदों जानो लुगैदों ना लुगैयाखै नोंसोरलाय जानो लुगैदों सुदेम दं नामालाय बै दंफां बै जिं नङा बिबारा बोयो गोजौनिया बेखौनोथ' बुंनो बे दाख्लैबाबो जि वाइटआनो जागोन नोंने मोजां बार फुखानायमोन ना आयौ शिलं फिल जाखादों फट'खौ नुनानैनो रियेलाव नुफैबाथ' मा आंखौ मोनसे जानाय नायनोसै र' गोरान भेदा बारा टेस्ट नङाना ओइ जों केन्टिननिफ्राय लांनायासो गोथाव ना बे मिल्किया गोथाव जायो very sweet tasty जाबायलै आं खनसेल'सो लोंदोंलै जाबाय आपेल wow very beautiful इलाय इयाव लाजागोन इयाव wow जोहोलाव फुरि पार्कआ नै आगै गोरलै सानैया जोंना गेलेगासिनो 1 2 3 फैदो ओहो नुवाखै बचपन का बुंनो रोंला बचपन याद दिला दिया होनदो सिनेमेटिकआव खिन्थु उनना ब्लार फैदों दै फट' शुट सोलिगासिनो नै बिथिंजाय भिडिअबो खालामगासिनो हनै केमेरामेना जोंना हनै आयु जि खस्थ' see the hard work of the cameraman बिथिं सासेया पस्ट होगासिनो आं इथिं बिबार लानानै भिडिअ खालामगासिनो सासेया बैथिं जिरायगासिनो जोहोलाव फुरि बिबारानो बिबार थांफिननोसै जोङो मा जाखो बेसे समायना मोननाय नङा जों हास्लाबनाय नङा जों लेट जाना मोननाय नङा फाइनालि मोनफैबाय जोब्बाय रौता स्टेशन रौता बागान